ब्रेकिं निउज जायखिजाया सुबुङा कोविड भेक्सिन लाथारनांगौ नङा आरो नारसिननानै रावखौबो भेक्सिन लाहोनो हाया एबा लाहोनाय जायाखै होननानै रोखा खालामनानै फोरमायदों सुप्रिम कर्टनि सिगाङाव मिरु सोरखारा। लोगोसेनो कोविड-19 नि भेक्सिन थुजानायनि सार्टिफिकेटखौ जायखिजाया खामानियाव थांनायाव सोरखारा लाफाथारनांगौ खालामाखै होननानैबो सुप्रिम कर्टनि सिगाङाव फोरमायबावदों मिरु सोरखारा। रावनिबो गनायथि गैयालासिनो भेक्सिन थुनाय जायाखै होननानैबो फोरमायदों मिरु सोरखारा। ब्रेकिं निउज जायखिजाया सुबुङा कोविड भेक्सिन लाथारनांगौ नङा आरो नारसिननानै रावखौबो भेक्सिन लाहोनो हाया एबा लाहोनाय जायाखै होननानै रोखा खालामनानै फोरमायदों सुप्रिम कर्टनि सिगाङाव मिरु सोरखारा। लोगोसेनो कोविड-19 नि भेक्सिन थुजानायनि सार्टिफिकेटखौ जायखिजाया खामानियाव थांनायाव सोरखारा लाफाथारनांगौ खालामाखै होननानैबो सुप्रिम कर्टनि सिगाङाव फोरमायबावदों मिरु सोरखारा। रावनिबो गनायथि गैयालासिनो भेक्सिन थुनाय जायाखै होननानैबो फोरमायदों मिरु सोरखारा।